हामबाय होयो बे निउज चेनेलखौ मानो होनब्ला दिनैहाय बिथांमोना जोंनि नैबे हाथिसार प्राइमारि जिथु मैया जाना थांनाय घटना जेराव जोंनि हाथिसार प्राइमारि बीपीएफ अफिसखौ दिनैहाय यूपीपीएलआ गावसिनि अफिस खालामना लाबाय बिनि गुदि जाहोननि बिसय बिथांमोना जोंखौ उदिस लाफैदों आरो बिनि थाखायनो जों दिनै बे मिडियानि थ्रुयै फोरमायनो थाखाय सानदों। उदिसा मा? जों जाहैबाय मैया हाथिसार जितु जोंनि प्राइमारियाव फैनानै रनजित बसुमतारी सार EM जोंनिनो बीटीसीनि बे बिथाङा मैया फैनानै बुंफैदों दे हाथिसार प्राइमारिखौ जितु बीपीएफनि प्राइमारि अफिसमोन बेखौहाय यूपीपीएल प्राइमारि अफिस बानायबाय आरो बीपीएफ प्राइमारिखौ बिसोरो यूपीपीएल प्राइमारि बानायनायजों लोगोसे बिथाङा बुंदों बे हाथिसारावहाय बीपीएफ मा गैला डिउस्रावबो बीपीएफ मा गैला जिर' जाबाय दा दिनैहाय गासिबो यूपीपीएल जाजोब्बाय होननानै बिथाङा बेबायदि फोरमायदों। बेनिखायनो जोङो दिनैहाय प्रेस मिटआव होफैनायनि जाहोना जाहैबाय जे अफिसाखौहाय कामपासारा जिल्ला डिपुटि चिफ बिथाङा दिनै सासे एक्स BLT मोन आरो एक्स BLT जानानै बिथाङा हाग्रामा सारजोंनो बिसोरो मोनसे संगठन दल संगठनमोन बिथांमोना आन्दलन खारिबोनानै बिथांमोना जोबोद खस्थ'जों बे बीटीसी आखदखौ खालामनानै बिथांमोना 2005 निफ्रायनो इलेक्शनखौ कामपासारा बेयाव खेबथाम देरहादों। बे हाथिसार प्राइमारिनि जितु पाब्लिक रायजो राजाफ्रा अननानै बिथांखौहाय भट होबाय थानानै दिनैसिमबो रेकर्ड गैया जे काउन्सिलावहाय बीपीएफ मा नैबे जोंनि हाथिसार प्राइमारियाव जेननाय बेनो जाहैबाय कामपासारखौ मोजां मोननानै जोंनि बे हाथिसार एरियाया बीपीएफआवहाय सापर्ट होनानै बेखौहाय देरहाहोबाय थादोंमोन आरो बेखौ नुनानैनो बिथाङा दिनै हाथिसार प्राइमारिनि जितु हा लानाय अफिस खुलिनाय बिथाङा गावनो बायनानै होदोंमोन बेयो अफिसनि नामाव थाथों होननानैहाय दिनैहाय बिथाङा पार्टिखौ गारना थांनाय लगे लगे बिथाङा मा जाबाय बिथाङा बे जेनाखि प्राइमारि अफिसनि हाखौ बायदोंमोन बेखौनो गाव लाफिननो थाखाय बुंबाय आरो बेखौ गाव लाफिननायखाय मा जाबाय दिनै बियो बुंबाय आं यूपीपीएल हाबखाबाय यूपीपीएलनि जानांगौ अफिस जानानै बिथाङा बुंनानै थांनानै मैयानिफ्राय यूपीपीएलनि जितु पार्टी बिथांमोना EM खौ लानानै बे प्राइमारिखौ बिसोरो यूपीपीएल प्राइमारि खालामबाय। दा बेयावहाय जों बुंनो थाङो बेफोरबायदि खालामनायखौ जोङो बिराद दुखु मोनदों जेराव खाम्फाखौ एफा अननानै दिनैसिम पाब्लिकफ्रा बीपीएफआव गाबथानानै दं सुंथानानै दं जेराव कामपासारा गावनि जितु खस्थ' दुखु खस्थ'नि गेजेराव एबा गावनि सायथ'आव जुदि पार्टी सोलायदोंब्लाबो दिनैसिम जोंनि दादगारियाव जों नुनो मोनगोन गोबां बीपीएफ सापर्टार पाब्लिकफोर दङ दिनै जोङो जानो हागौ मिडियायाव गोबां मानसिफ्रा नुजाफैनो हायाखै मानो होनब्ला बयबो गावबागाव खामानियाव बेस्थ' जानानै दं थेवब्लाबो जोङो प्राइमारिनि आं सासे जेनेरेल सेक्रेटारि गोदानैनो गायसनजानाय हिसाबलाय आरो प्राइमारिनि भाइस प्रेसिडेन्टफोर दं नै दैदेनगिरिफोर मेम्बारफोर दंजोबखायो जोङो दा जोङो साथाम साब्रैजों ज' जानानै जों बेखौनो क्लारिफिकेसन होनो नागिरदों जे फेरेंगा सार बाथ्रा बुंलांनाय बाथ्राया नंखाय मानो होनब्ला बियो जुदि 2025 बे इयाराव इलेक्शन गेलेनानै देखायनानै जुदि बेयावहाय बीपीएफ मा देरहायो ना यूपीपीएलआ देरहायो बेखौ नायग्रोथों बेनि उनावसो बिथाङा बुंनो हागोन बहाय बीपीएफ मा जिर' जाबाय होननानै दिनैहाय जोङो इलेक्शनाव गेलेयाखै आरो इलेक्शननि रिजाल्टखौ जुदि नोंथांमोना नायोब्ला थांनाय 2020 आव इलेक्शनाव जे जादों बे इलेक्शननि रिजाल्टखौ नायोब्ला यूपीपीएलआ 270 भटआवहाय बीपीएफजों बेयाव जेनदों आरो थांनाय MP इलेक्शनखौ रिजाल्टखौ नायोब्ला यूपीपीएलआ 480 भटआव जेनदों होमब्ला मा जादों बीपीएफनि भटआ बांसिनसाव बांसिन बांदों आरो नैबे बे बाराव फैगोनाव 2025 सेप्तेम्बरनि जितु बीपीएफ बीटीसी बिसायख'थि जानो थांगासिनो दं बिथांमोनखौ जों खोथा होयो बेयाव बिसोरो 1500नि भटआव जेननो हागौ बीपीएफजों बे जोंनि हाथिसार प्राइमारियाव दा जोङो प्राइमारि अफिसखौहाय जों बेखौनो सानबाय जे बिथांमोना जुदिबा लादोंब्लाबो जोङो बीपीएफनि जानानै जों दुखु फोरमायदों मानो होनब्ला खाम्फाखौ अननानै जुदि पाब्लिकफ्रा एफा थर्म्स मोनथाम गाहाम देरहा होबाय थर्म्स मोनथाम देरहा होनायावहाय खाम्फायाखौ मा देखायदों जोंनि पाब्लिकफ्रा अननाय आरो ग्रेटिट्युड देखायदोंमोन दिनै बिथाङा बे सामायन' हाखौ बियो गावनि नामाव खालामना लानानै लांबाय दा गावनि खोथा पाब्लिकफ्रा बेखौ नुगोन बेखौ पाब्लिकफ्रा सानगोन बे लिडारा माबायदि लिडार होननानै दा गावसोर मिथिजागोन आरो बेयाव नायबिजिरना पाब्लिकफोर खालामगोन आरोखि जोंनि बीपीएफ प्राइमारि अफिसखौ जुदि यूपीपीएल लादों होननानैथ' जोङो
प्राइमारि अफिस गोदान खालामफिननो हाया बे नङा जोङो गोदान अफिसखौ जों खालामगोन आरो जोङो दिनैहाय हाथिसाराव BPF दुरबल नङा जों थासान्दियाव जोङो BPF-खौहाय जों फोथांगोन आरो BPF-खौ फोथांनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जेराव खाम्फासारानो बुंदों BTC आखना जाहैबाय सोरगो BTR आखना जाहैबाय नोरोग दिनै जोङो सोरगोनि बुस्थुखौ लानानै जोंबो दावहाखौ नांगोन आसे BPF पार्टी जानानै आरो जोंजों गोबां सेंग्राफोर दं गोबां जाथिनि जनगोष्ठी सेंग्राफोर दं लाइमोनफोर दं बोराय बुन्थु दं गासैबो जोंजों खौसे मदद होगोन दा बावैसोनि उनाव जोङो प्राइमारि अफिस मोनसे मुखुलि खालामफिननायनि उनावनो जोङो लाहार फाहारखौ खालामसिगोन आरो जोङो बे BTC-खौ बासायनो थाखायसो जों नैबे हाथिसार प्राइमारिखौ नांगौ BPF-नि जानानै जोङो फोथांना दोनबाय थागोन दिनै जों रनजित बसुमतारी सार EM BTC-नि जेराव बे बिथांनि बिषय जों फंनैसो बुंनो सानदों जोंनि 14 दुवाराव रनजित सारानो बुंबाय BPF-आ 0 थांबाय दिनैहाय रनजित सारखौ जों बेखौनो बुंनो सानबाय जुदि BPF-आ 0 जाबायब्ला 14 दुवाराव नोंथाङा UPPL-नि दिनै EM नोंथाङा मानो 14 दुवारखौ गारनानै 16आव गेलेनो थांनो नागिरदों माने निस्सय नोङो बुजिगौ बेयाव BPF-आ देरहागोन नों देरहाया बेखायसोना नों खारनो नागिरदों जुदि नोंथाङा BPF-खौ 0 होनबायब्ला मानो नोंथाङा 14आव गेलेया दा जों खोनानो मोन्दों मिडियानि थ्रुयै एबा सोरनिबा स'सनि थ्रुयै जे नोंथाङा 14आव गेलेलेनो नोंथाङा 16आव गेलेसिगोन होननानै बेयाव मोननै बुस्थु फोरमायो मोनसेया जाहैबाय नोंनि ससियेल रिलेशनशिप जिथु नों बिल्ड आप खालामनांगौमोन 14 दुवाराव जिथु 14 दुवारनि पाब्लिकफ्रा नोंथांखौ देरहाहोदों दिनै बे ससियेल रिलेशनशिपखौ नोंथाङा निस्सय दोननो रोङाखै जानो हागौ बिनिखायनो नोंथांनि सापर्टारफ्रानो नोंखौ नुब्लानो मा जायो गोसोआव अबहेला जायो जानो हागौ दा बेखायनो जों बुङो रनजित सारखौ दे रनजित सारा फैनानै दे गोदाव सोराव बुंफैदों BPF गैले BPF-आ 0 दिउस्रियाव BPF 0 आरो नोङो दादगारियाव BPF 0 होननानै बुंदों नोंथाङा नोंथांनि समस्थियाव बेरायाखै बिनिखायनो नोंथाङा बेखौ बुंनो हादों नोंथाङा जुदि बेरायनानै नायोब्ला नोंथांखौ साबेसे सापर्ट दं आरो BPF-आव साबेसे सापर्ट दङ नोंथाङा निस्सय मिथिगौमोन दिनै नोंथाङा बुंदों हाथिसाराव BPF-खौ 0 जागोन खिन्थु BPF-खौ सिखावग्रा जों लाबोफिनजोबसिगोन BPF-आवहाय जेसेबां हाथिसारनिफ्राय लांदोंमोन जेसेबां दिउस्रिनिफ्राय लांदोंमोन जों लाबोफिनगोन नोंथाङा नाय जोंनि स्ट्रागोलखौ नाय आरो जोंनि मावनायखौ नाय मानो होनब्ला जों बिराद लयेल जानानै जों खामानिखौ मावो आरो जों जेराव मावो जों थैस' थांस' खालामनानै मावखायो जेराव मिथिजायै उननि खोथा बे लयेल्टी बुस्थुखौ जों दोनगोन आरो नोंथांनि जिथु बुंनाय BPF 0 बे खोथाखौ जों गनायनो हाया आच्छा आं गिबिथारावनो बरायनानै लाग्रोबाय दिनैनि जोंखौ उदिस लाखिनाय मिडिया फंबायफोरखौ दा आंनि बुंनो गोनां दा मिडियायाव बुंनो ओंखारनाया बेनो जे आं खाम्फासारखौ बुंगोन खाम्फासारा दे दिनै जोंनि हाथिसार प्राइमारियाव हा बायनानै जों मा होनो प्राइमारि अफिस जोंनो होदोंमोन गावनो जोनोम खालामनायखाय गावनो दिनै जोङो प्राइमारि नामाव हा बायनानै जोंनो होदोंमोन नाथाय दा बिथाङा राजनितिखौ लानानै दा गाव UPPL-आव ओंखारलांनाय हिसाबै दा UPPL-नि नामाव बिथाङा हाखौ UPPL अफिसनो हगारनानै होबाय नाथाय राजनितिकसो बियो खाम्फासारा बिदि साननो नाङामोन जे गाव UPPL-आव ओंखारलांनानै जे UPPL-नो जे हा हगारना होनांगौ बा बे अफिसखौ हगारना होनांगौ बिथाङा बिदि साननो नाङामोन मानो होनना बुङोबा राजनितिक दिनै दं गाबोन गैया बियो जों BPF-नि जेसेबांनाखि सुबुंफोर दं जेसेबांनाखि पाब्लिकफोर दं बे जोंखौ दुखु होदों नाथाय जोङो जुदि BPF-आ गाबोन समफोर देरहानानै फैयोबा बिथाङा आरो बे जों BPF-आव बास्लायबोफिनोब्ला बे अफिसखौनो आरो जोंनि BPF-आव हगारना होफिनोब्ला बै UPPL-नि सुबुंफ्राबो बिथांखौ गाज्रि मोनगोन बेनिखायनो आं सान्दों सारा जोंखौ जोनोम होनानै बै बालाबारिफोराव दैगारनानै गालांनायफोरबायदि खालामनायनि फाबा बिहा मथा मथि जेरावबो जायगा मोननाय नङा होननानै आं फिउचाराव सान्दों आरो जोंना EM सारा जोंखौ मैया बुंलांदों जे हाथिसार प्राइमारियाव BPF-आ 0 जाबाय होननानै नाथाय सारा बुंदों गावनि गोसोजों बुंदों खिन्थु जों पाब्लिकनि गोसो अन्तरखौ
जोंनि EM सारा रावबो हमनो हाया मानो होनना बुङोब्ला जों पाब्लिकआ सोरजों दं सोरजों गैया बेखौ बिथाङा बुंनो नाङामोन जे हाथिसारनि जेसेबांनाखि प्राइमारि दं हाथिसाराव प्राइमारि दंमोन बे प्राइमारिया जिर' जाबाय होननानै बिथाङा बुंनो समायामोन मानो होननानै बुङोब्ला राजनितिकसो जों जायजों मोजां मोनदों बेजों थांगोन बिनिफ्राय जानो गोनाङा बेनो जे जोङो हाथिसाराव जेसेबांनाखि BPF-आव दा गसंथानानै दङ जों थैस' थांस' जों बेयावनो गसंबाय थागोन जों ओरै थांनाय जों जेरावबो गैया जेसेबांनाखि जों दा नांथाबनानै दं जों बेखौनो गोग्गोम खालामगोन हाजार मानसिखौ जों लाबोगोन बरायनानै EM रन्जित सारा बुंदों जे माने बालाबारियाव न' गायनाय बे न'आव जोङो थाया बालाबारिनि न' गायनाय जोंनि न'आ बेबादि बुंदोंमोन बिथांमोना बालाबारि न'आव गायनाय न'आव जुदि थायाब्ला बै जोंनि हाग्रामा सार सेक्रेटारि अफिसखौ बे अफिसाव बे बालाबारि हायाव लुनाय अफिसखौ बिथांमोना बे सिङावनो दा हाबनानै बेहायनो बिथांमोना अफिस सालायगासिनो दं नोंथांमोना गिनांगौ दङ बालाबारि न'आव जुदि नोंसोरो हाबनानै नोंसोरो अफिस सालायोबा बे बोरैबा गोग्लैयोबा नोंथांमोना बिपद दं नोंसोर इयुनावबो थानो मोननाय नङा आरो नोंसोर राजनितिखौ गानो मोननाय नङा बेनिखायनो आं सानदों सार नोंथाङा बा नोंथांमोनहा बे बालाबारि सायाव न' लुनाय सेक्रेटारि अफिसाव नोंथांमोना अफिसखौ खालामाबा मोजां जागौ नोंथांमोनहा दा रलिं सरकार नोंथांमोनानो गुबुन हा बायनानै अफिस गोदान लुनानै नोंथांमोना अफिस सालायोबा जोबोद गोजोनगौ मानो होनबा नोंसिनि जिबनखौ नाय बालाबारि सायाव न' लुनाय सेक्रेटारि अफिसाव नोंथांमोना अफिस खालामबाय थायोबा नै दा बारहुंखा बारनायनि बोथोर सारअन्थाइ गावनायनि बोथोर नोंथांमोना बाव गुलुंबायोबा बिपद दङ नोंथांमोनहा बोरैबाफोर हठाथनो गोग्लैसिन जायोब्ला नोंथांमोना बे पदआव थानो मोननाय नङा बेनिखायनो आं सानदों सारमोनहा बे बालानि सायाव न' लुनायाव मालाबाबो अफिसाव दाजिरायसै दिनैनिफ्राय बा गाबोननिफ्राय आङो नोंथांमोनखौ खावलायदों जोंना बालाबारियाव जोनोम जानाय बालाबारियाव न' लुनो गोरों हाग्रामा सारखौनो जोङो जेरैखि जाया जों 2025आव जोङो देरहा होगोन बे आङो हाथिसार प्राइमारिनि मेम्बार जानानै आं बे खोथाखौ बुंनाय जाबाय